नोंखौ आङो सिनायना सिनायाखै होनना भाबि थादों सिनायखोमा आंखौ ओरैनो आंनिखौ आरो सोलायदोंना हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबस' आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहोना लाग्रा थाबाय बुटेटे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने बेसेबा हेपि आरोना लोगोफोर फुङावनो दुगैस्रां लोबस्रांसो आरो दिनै आङो बाजाराव थांनो नागिरदों लोगोफोर बेसेबा बोसोरनि उनाव नोंथांमोन नायलांबाय थादो आं मा मा फुजानि मुङाव माने शपिं खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो थौदो होमबा लोगोफोर आंजों लोगोसे आरो साइकेलबो गैखाया बोराया बे संलांनाय आरो लाबोनानै नुवाना चार्जिं गारिजोंसो थांनोसै लोगोफोर ओमफ्राय बोराया थांग्रोबाय आंना ओमफ्राय लोगोसे आइ बिखुनजो रांगावलियाव थांफागोन आरो खुन्दुं बायगोन ना मान्दाया खुन्दुंहाय गामसानि खुन्दुं बायगोन आरो माबायानो हायाखै सुनसनालाय इन्दियानो माइदि होलांबाय थानानै गांब्रैयालाय इन्दि फास्रायानो हायाखै आरो गामसानि खुन्दुं बायलायनोसैनो मालाय जि गरम लोगोफोर बेगबो गैयानो आखायावसो लादां फैसा जेबो गैया जाना दं लान्थ'थ'नि मानसियाबो सना रुफा माला जेबो गैया बाजाराव थांनायानो ओरैनो लान्थ'थ'थार आरोना थांबाय थानोसै र' फिसालाखौ माने बिबैलानाव गारबोबाय गाबफ्राव गासि हमख्रबनोसै बिबैया लाखिबाय जि गरम जायोना बाजार गेजेरफोरावबो बाजार जानाया गथ' लानानै खमथि नङा ओंखायनो गारबोबाय आरो बिबैलानाव बिमादै मोना दसे नायथ'सै मैं 8 नंबर है 10 नंबर 12 नंबर बन्द'बस्त' खायो सोलायनायनि ओमफ्राय नैफोराव बे गैया बायनो रोंनाय लाङाहां बारा दाना फसायगोन ना फसाया लांबाथाय सोलिनायालाय बिदिखौ बिसाबो बिगिखौनो नागिरफैदो जोंहाबो नै बिगि ना मागिनो बेखौनो नायदो जिखौ सोलियो बेखौल' गानोहाय गथ'फ्राबो एसे 800 मानि लाबारनोसै होमबा एसे खम खालामबावदोब्रा बर'जों बर' फसायगोन ना फसाया लाबाय नै फिसालानि ड्रेस ओमफ्राय जायाबाथाय माने सोलायफिनगोन ना इयावनो जखायोना दे सोलायफिनगोन हरबाय नामा फैसा हरबाय आलु दखान नैयाव आलु बायाव मानसिया मा लालाबायफिनखोलाय बेरायनायनि खरसा फैसा गैयाबाबो बायदो होनलाय जि गरमखाहाय फुजा खाथियाव बाजार जानायाबो थामसा नङा मोजां गोलैगोन बियो 450 मोजांबो लांजोबबाय दखाननि माखा ओमफ्राय लोगोफोर सिदा सिदिनै सेन्डाल दखानजों हाबबोबाय जोङो ओमफ्राय सेन्डाल दखानजों हाबबोनानै दख'ना दखानजों हाबबोबाय आरो ओमफ्राय बिजावजालिनि दख'ना दखाना बै मोनसे लाइनखैमोन आरो आं माने बेखैजा थांलायासै आरो हाबलायासै बिराद माने आथुर आथुरबो जाबाय नालाय जिहेतु बाजारा माने ओमफ्राय सान्दुं गोसा जाबजों माने ओरैबायसा बोरैबा मोनखांनानै माने माथो साथो जेबो हैलायासै आरो बिजावजालिखौ लोगोफोर जोंनि बे सालबारियाव दख'ना दखाना ओरैबायसा गेदेर जायो दै लोगोफोर खैथाबा लाइन दं आरो लाइनखौ माने साननांगोनसै आरो खैथा लाइन दङ आं दायो नोरै हाबबोबाय आरो मैगं बाजार हैनाय आफिखौबो लोगो मोन्दोंमोन आङो हालदैया मोजां दे बेखौनो ला बेखौनो ला दाखालि जानाबो बिराद मोजां नांदोंमोन दासो बार नांफैलायबाय जि गरमहाय इसोर दख'ना गस्ला गस्ला दख'नानिल' आयो इसोर फिसाफोरनि ड्रेस जेन थेंनि लाग'नो हाबाय एसे एसे फुजानि नामाव एबार दायो जानाय लोंनाय संसार जानायनि मैगं थाइगं माला दोंसे हरनाय गेरेन्टि हर गेरेन्टि अफार गैया दुर्गा फुजानि दुर्गा फुजानि अफार नांगौ ना
दसे जिरायस्रोलायबाय आं आइ एकदमबारे गरमथार जि बायसा गरम इसोर भगबान गरमबाबो गाराहाय बाजार जानो मानसिफ्रा इसोर नायनो लाइ ला इखौनो गोदैबो दं सिङाव ओमफ्राय मिक्सारखौ ला ओंखाम जानांगौ नै बेसे बुरजा फैसा गैला हर बिहामजो भारा हरनाय इसोरा 10 थाखा ल'थारनांगौ नोंनो अ भारा थाङा बारायाव लागै 10 थाखा लायो सोरबा खिथानाय 10 थाखाल' बियो आरो माबा दानो ओंख्रिखौ दागिखाबाय फैसालाना फुजाया जुगा फुजा समबारैनो मानसि नालाय बुखाबाय थांबा नोङो मोनायाव थांगोन आङो थास'नो फैदोब्ला दुसु आबर थास'नो नै आबर नङा इयो आबर नोंगौ जाखांलांना जाहैनाया बे फिसा फिसाखौ बासिना लाखादो ओमफ्राय सिङाव खुसिया दं थाव दं फिसा लादों फिसाला खानायालाय दे होमबा दे बस्तायाव गलायसैनो सिनायाखै होनना फाबि थादों सिनायखोमायो आंखौ ओरैनो सोलायदों ना बुरै साबैसा गथ'फ्रालाय जानाबो नोंसानालाय जाना हौवासो गोजा सानैबो सानैमोन थिग मोनजागोन देना बिहामजोनि मावनाय दांनाय माबा सियाराव सनानि सियाराव आङो इनि फुजानि नामाव एसे लासाबदो र' देलायनांगोन ना बाखर जागोन लां दा बिसिनिखौनो ला फुजाना नै फुजानि सनाया आंना नै खुन्दुं अर्डार होनायानो मोनफैथ'वाखैनो जोंना नै लोगोफोरा बिखुनजो रांगावलिया बेसारा जलायलांबाय बेसे गोबाव जागोनहाय जोंनियालाय खुन्दुङा फन हरबाय दं ए दे गरमथारहाय थाब थांनांसिगौ माबार जि गरम गला थरसे जाखांबाय साता जेबो लोंलायासै आरोना गरमजोंनो माने जेबो जानो हाया जेने तेने बाजारखौ खालामगनो हाबाय ओमफ्राय मा लाखो दा न'आव मोनहैबासो खोन्थासिगोन लोगोफोर बिराद गरम सान्दुंआबो दुरबलमोन खोमा मानसिया इ गरमजों मानसिनि हावाजों आरो मानसियाबो खम दख'ना गस्लाफोराव बिराद मानसिना हम दुमियावनो गोलैबाय खोमा आरो बेसेरा लोगोसे माने नैबा जोंथिं थांनाय माने सालबारि फिल्डनि लोगोसे कलेजनि भिउखौ नायदो आरो लोगोफोर ओमफ्राय नै थांनाया माने पस्ट अफिसमोन बिराद माने आथुर लानाय जादों केमेराखौ लोगोफोर हमनानैनो मोननाय नङा नोंथांमोना ओमफ्राय नैबे जाबाय जोंनि सालबारि कलेजमोन आरो लोगोफोर ओमफ्राय बिराद मोजां लोगोफोर सालबारि कलेजआ जोंनि बे ओमफ्राय लोगोसेनो नै नायलांदो आरोना जि बायसा मोजां ना बरियानो आथुर बिथुर फैबाय लोगोफोर फैनानै माने सान्दुंआबोथ' हिटासार गोसा गरमाबोथ' बेनो ओमफ्राय दै गुसु लोंना लाबाय आं लोगोफोर ओमफ्राय मा लाबोखो नोंथांमोननो एसे देखायनोसै बाजाराव थांनायनि भिडिअ लाबबाय जेला जिहेतु ओमफ्राय लोगोसे माने गिबियावनो आङो मा लाबोखो सेम्पु लाबबाय आरो सेम्पु लाबदो ओमफ्राय माला लाबदो दै लोगोफोर फुजायाव लान्थिथि जायोना गोरनाया ओंखायनो माला लाबबाय ओमफ्राय लोगोसे माने नै सेरेब लोंग्रा गिलास लाबदो दै लोगोफोर सेरेब लोंग्रा गिलासानो माने आंजों गय दाबो सेरेब लोंग्रायानो माने आंजों गयै बायबाय थायो आरो ओमफ्राय दिनै आरो गोदान लाबोबाय ओमफ्राय बेजों लोगोसे लोगोफोर ओमफ्राय नै आरो देलायग्रा मुवा दै बेयाव दङ मा होनो खोन्थाजोबनोसै लोगोफोर लिपस्टिकआबो गैया जाना दंमोन लिपस्टिक मोनसे लाबबाय बेनिफ्राय लोगोसे माने खानायाव गोसोम आरोना सान्दुं गोसायाव माइ गायै खानाया जास्रों जाना दंना ओंखायनो माने इन्दिका मोनसे होस्रानोसै होननानै लाना फैबाय लोगोफोर बेनिफ्राय लोगोसे नै बाजाराव इखौनो मोनदो लोगोफोर बेसेबा बाजारनि गेजेराव आङो सनाखौनो नागिरना मोनाखै लोगोफोर नै बेखौल' पसन्द जाबोबाय एफा गोरलै खोमायावनो माने थाखुमाजोबगोन होननाय बायदि आरो इखौनो लाना फैसाबबाय आङो ओमफ्राय आंहानि नामाव माने जेबो गैया लोगोफोर बेनिफ्राय बिदिनो संसार जानायाव जिखिनि बुस्थु नांगौ बुस्थु बाहायनो नांगौ बेखिनिखौ लाना फैबाय आरो नै थाव संख्रि सिनि सापात बायदिसिना
ओमफ्राय नै मस्ला मस्लि हालदै हुलदै बेफोरनोसै आरोना जों बिमाफ्रालाय बहाथो गाननो जोमनो मोननो फिसाफोरनो बायनानैनो जि हय जायोना ओमफ्राय सेन्डाल लाबोदां लोगोफोर सेन्डाल देखायनो र' सेन्डालखौ आङो बांद्राय गोजौखौ मोजां मोना नै बिदि दाब्ले दाब्लेखौसो मोजां मोनो बेखौसो बायदां एकदम दाम खमनिल' आरो लोगोफोर मात्र 150 थाखानिल' बेजोंनो माने गोसोखौ गोजोन होनांसिगोन आरोना फुजा समाव ओमफ्राय लोगोफोरनि आरो फिसालानि बेयो जाबाय फिसाला उन्दैनि लोगोफोर एकदम सिम्पोल सा ओमफ्राय लोगोसे माने नै फिसालानि गस्ला लंपेन्ट आरोना दानि जुगनि फिसाफोरनि गस्ला नामानो गोदान गोदान लोगोफोर बेगिनो लोगोफोर बेगि लंपेन्ट मा लंपेन्ट हाय आदा बेगि लंपेन्ट बेखौनो बुङो नामा बेगि लंपेन्ट ओरै होननाया दासो माने गोदानै ओंखारफिनदो आरोना लोगोफोर बेगि लंपेन्टआ नै फिसालाया माने बेखौसो बिहरखादो आरो जिन्स पेन्टबो लाबोनाङा ओमफ्राय कार्ग सार्ग जेबो लाबोनाङा बे बेगि लंपेन्टखौनो लाबोबानो जागोन ओरैनो दा फैबासो मिथिसिगोन आरो फसायगोन ना फसाया दा फिसालाया एग्जाम सोलिबाय दंना एग्जामनिफ्राय गवाखै लोगोफोर बेनिफ्राय आं बिदि ब्लेकखौनो लाबोदो लोगोफोर जेबो मैला सैला नुयि रखम ना हासा नांबाथाय हासा नांबाथ' ख्रायैनो नुगोन ओमफ्राय अब्लाबो आथा साथा फोनांना लायोना आथा साथा नाङि रखम बेदि गोसोमखौनो लाना फैदो लोगोफोर बिराद बेगि लंपेन्टनि दावराव दखानानो जायनो थाङो बेनो बेगिल' बिहैयो बेगि लंपेन्ट हरनाय ओरैल' होनना बिहैयो बिमाफोराबो आरोना बिमाफोराबो फिसाफोरनि ड्रेस पार्टि बायनो थांबाथाय माने हौवासा गथ'नि बेगि लंपेन्ट हर ओरैनासो बिहैखायो साथामसो जादो बेगि लंपेन्ट बिहैनाया ओमफ्राय लोगोसे नै आरो बुहुत माने दखानियाबो बुंदों आरो बिदि माने बेगि लंपेन्टआ बिराद सेल जादों ओरै होननानै ओमफ्राय लोगोसे गस्लाया नै गस्लाखौ बिदिखौसो लाना फैदों आं फिसालानि नामाव फिसालानि ड्रेसा लोगोफोर बेखिनियावनो माने बेसेबा गांसेखा आरो बेखिनियावनो गांसे थांखादो बे फिसाला उन्दैनिया पेन दंखायो नालाय ओरैनो गस्लाल' लानानै फैबाय ओमफ्राय बेखिनिनो आरो लोगोफोर ओमफ्राय ना बेदर लाबोबाय ओमफ्राय लोगोसे मुला लाबोबाय आरो ना मुलाजों ना जागोन ओरै होननानै बोराया माने मुलाबो लाबोदो ओमफ्राय नाबो लाबोदो आरो ओमफ्य बेखिनियानोमोन आरो लोगोफोर आंहानि बाजारा आंहा जेबो दख'ना जेबो माने लाबोथ'वाखैनो लोगोफोर बायनो हागोन ना हाया खुनु गेरेन्टि गैया आरोना फैसा थाखानिबो प्रब्लेम दायोनि फिसाफोरनि गाननाय जोमनाय जानाय लोंनायावनो बुहुत खरसा आरोना थाइसे थाइनै फैसाजों बाजारावनो थांजाया होननाय बायदि आरोना ओमफ्राय दाथ' गस्ला जि जोमफोराना बेफारिफोरा ओरैबायसा माने दामखौनो दरायनो हाया नों लाबाला लायाबा थांगोन ओरै होननाय बायदि आरो बारा काटुर बाटुर गैया आरोना ओरैबायसा मानसि जायो लोगोफोर फुजा खाथियाव माने ड्रेस पार्टिखौनो बायनो हाया आरोना ओमफ्राय बेखिनियानो लोगोफोर आंहा बाजारा दिनैनि शपिंआ लोगोफोर बाय बाय